गलांनाया जोंना माजों हमनाय मोनोंसोलाय बे बामिलु मोननाय जावदों नोंसोरा जावदों अ जावनानै बिदि बामिखौ दिहुननो हायो नै बाप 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 ना फुख्लाफोरखौ नायदोब्रा खाथियाव साजायदो सलखौ देखायना हो नै बिथांमोना साब्रै साबा सय सातजनसो दङ रानगोन जागोन आरामनो सङै सङैनो बे सल सल नै बे दैयाव सल मोनो नै बरिया बरिया सल मागुर लकेलानि लकेल मागुर बाप बिनि दामा केजियाव 800 बायनानै जानांगौबा ओरैना 600 थाङो बामिना देथादोलै देथादो देथाराबो जाखानाय राननायाव गोथाङैनो दोननायनि माबादोंमोन दा बोरैथो रानगोनसोलाय जाजोबनो हायाना प्लास्टिकआव सोदोब्रा अजन खालामदो बेयावथ'नो दोनहैदो एवल'खय मानसिफोरखौ लादोरा आवगाय मोना मोना नुरा बबाव मोना बे नाखौ नोंथांमोना गिलु बालु मोजां नै ना नै बरियानो जावदों नायदोरा गोथाव गोथाव जानो एक नाम्बार ना बामि दं लकेल मागुर दं सुख्ला दं सुख्ला दं सुख्लाया लकेल ना भेरि टेस्टि टेस्टि जानानै खावलायफ्रा स्लिम स्लिम जाजोबसिगोन भिटामिनफ्रा नै बिथांमोनानो हमनानै मोनबोदों मा दैनिफ्राय मोनबोदों बिथांमोना खोन्थालायदो एसे अननानै गाल्ला जरा दै बाप गाल्ला जरायाव गाल्ला जरा सुइस गेटआव हगारदोंमोन दिनै बेयाव हमनानै लाबोदों बिथांमोना नै खमसे खम 10 केजि जागोन बे नाया टटेल फुख्लियाबो नै दाथ' बाल्थिङाव ज' दोननाय ना बै लाइयाव लखबबासो साबसिन नुगोन आरो ना बे लाइ